गसाइगावनि बसगावआव जानो गोनां अल बड' एक्स भलन्टियार स्पर्ट्स अर्गानाइजेशननि सेथि बोसोरारि जथुमानि खामानि मावनाया 90% जाफुंसारबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार स्पर्ट्स अर्गानाइजेशननि बानजायनायाव नभेम्बर दाननि 26 आरो 27 खालार खालि गिबि खेबनि थाखाय सेथि बोसोरारि जथुमा खुंफुंगोन। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै डक्टर फुकन बर'आ बाहागो लाफैगोन। लोगोसे बेंज्लायग्रा मोसाहारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन होननानै बुंथियो खुंफुं आफादा। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि आरो सरासनस्रा सुबुंफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफाद। दानिया फैदो जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। बे स्टेज बानायनाया जाहैबाय गिबियावनो आङो रायजो राजाफोरखौ गोजोननाय लाहरबाय। बे स्टेजआ बानायदों जोङो जोंनि भलान्टियार फर्स एक्स भलान्टियार फर्स अर्गेनाइजेशन। बियो गाबोन फैगौ 26-27 नभेम्बर खालि जोंनाव साननैनि हाबाफारि लानानै जथुमनाय जागोन। बेनिखायनो बे स्टेजखौ बानायदों आरो स्टेजआ जागासिनो दं। दा नैबे 12थासिमहालागै बे खामानिया जाफुंजोबगोन आरो गासिबो जाजोब्बायानो। दा बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनो सानो जाहाथे बे साननैनि हाबाफारियाव 26-27 नभेम्बर दिनावहाय लैहोर फैनानै जोंनि नैबे हाबाफारियाव जोंनि मेल मिटिंखौ हेफाजाब होफैयो आरो जाहाथे जोंनि साननाय जोंनि रायलायनाय गासिबो बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मिन्थिलाङो। दा बेवहाय रायजो राजाफ्रा जोंनाव फ्राय 15,000सोआ जाफैनो हागौ आरो जोंनाव अनेकथा प्रब्लेम जानानै थाबाय। दा खेथि बारि देखांनायनिबो सम जादों आरो माखासे धोरोमनि जेरेखम ख्रिस्टान धोरोमनि बिसिनावबो जोंनि खाथियावनो सिलभार जुबलि जागोन, गल्डेन जुबलि। बे जुबलियावबो माखासे बिसोरो हमथानाय लानाय जानोसै। 27 थारिखआवनो बिसिनाबो प्रग्राम आरो जोंनाबो गेवलां मेला 27 थारिखआव प्रग्रामा। बेवहाय एसे खम जानो हागौ, नङाबा बांसिनबो फैगौमोन। नैबे जोंना दा बेनो खाथि खालानि गासिबो मानसिफ्रा फैजोबगोन आरो गोजान गोजाननिफ्राय प्रत्येक डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोङो 100 जन हिसाब लाहरदों। प्रत्येक आन्सलिक डिस्ट्रिक्ट आरो लकेलनि बेफोरखौ लानानै 15,000सिमा जाहैनो हागौ। दा बे मेलजोंनो जोङो जोंनि नंथारगौ थांखिया जाहैबाय जोंनि बर'फोरनि गोदोलांनाय। बिथांमोनहा जोंनि बर'फोरा माने गावजों गाव मोजां मोनलायै, गावजों गाव नारा नाथा। दा बेफोरखौ जोङो दा जोंनि फैगौ समाव जाहाथे खौसे जानानै जोङो गासिबो जोंनि रायजोखौ जोंनि नैबे बड'लेण्डखौ जाहाथे मोजाङै खुंलांनो हायो। BTC सरकारखौ हेफाजाब होयो आरो गामिनि रायजो राजा जाम्बा जाम्बिफोरखौ हेफाजाब मोनो आरो माखासे नैबे जेनेरेसन गोदान फैगासिनो दङ। बे जेनेरेसनावहाय गथ' गथाय दानि देलों सेंग्रा सिख्लाफोर निसा जानानै गाज्रि हाबा मावनाय आरो फरायनायाव गैया, फरायनायखौ बार होनानै जानाय लोंनाय निसा खालामनाय बेफ्राव बांसिन दङ। बेफोरखौ होबथानाय आरो फिसा गोनां हिन्जावा सासे बिसि फिसा गोनां हौवाखौ लानानै थांखारनाय आरो सासे हौवाया बिसि फिसा गोनां फिसा फिसौ गोनां सासे हिन्जावखौ लानानै खारनाय बेफोरखौ जोंना होबथानायनि मोनसे जोङो थांखि लादों जाहाथे जोंनि बर'फ्रा बेबादि जाया। बे साननैनि हाबाफारियाव जोंनाव आलासि महरै फैगोन। गाहाय आलासिया जाहैबाय डक्टर फुकन बर'। बिथाङा गोदोनि बे भलान्टियार फर्सनिनो चेयारमेनमोन आरो सासे रिटायार प्रफेसर सनाराम बाग्लारि। बिथाङा बै समनि कनभेनरखामोन। बिथांमोनखौ हांख्रायहरदों आरो
बेनज्लायग्रा मुसाहारि NBCC नि प्रिन्सिपाल दा बिथांमोनखौबो आरो बेजों लोगोसे आरो गोबांफोर दंबावो बिथांमोनहा फैनानै जोंनि नैबे मेलखौ खुंनायाव हेफाजाब होफैगोन आरो बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जायोदि जाहाथे लैहोर फैनानै बे नैबे जोंनि भलान्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बे कनभेनसनाव फैनानै हेफाजाब होफैयो बेखौनो आं रायजो राजाफोरनाव खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों।